हेलो लोगोफोर, आरोबाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लाना फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय, होमबासो मिन्थिगोन माबे चेनेलाव हरदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांगोन। बे भिडिअनि टाइटेला जादों बुंहां बुंहां। बे भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनगोन सिद्धार्थ बर' आरो फुजि बसुमतारी। बिथांमोना ट्रेलारखौ अलरेडि आपल'ड खालामखाबाय। बे ट्रेलारनि लिंकखौ आं डिसक्रिपशन बक्सआव होना दोनदों। नोंथांमोना डिसक्रिपशन बक्सआव थांनानै नायनो हागोन। बिथांमोननि बे एलबामा जोबोरैनो नायनो मोजां जादों। नोंथांमोना नायखांबायब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरो। बिथांमोना जेब्ला फुल आपल'ड खालामगोन, अब्ला आं खनसे फिन आपल'ड खालामनानै खोन्थाहरफिनबावगोन। नोंथांमोना नेनानै था बिथांमोननि फुल आपल'डखौ नायनो थाखाय। बेफोरबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौबो लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै गालाङो आरो